Hello everyone, welcome back to Sia Vlogs. मा खालामफैदों दिनैलाय? बेरायफैदों. माबानि थाखाय? मा होनोमोनलाय? हेपि हलिनि बेरायफैदों बिथाङा जोङो दाउ बेदर संनो नागिरदों आरोना दिनै हिन्जाव सङा, न'नि बिमाबो सङा, जोंसो हौवाफोरसो संगोन. जोङो जागोन दिनै. जागोन संनानै. जोंनि हौवाफोरनि दाउ बेदर संनायखौ नायबानो जाबाय माबायदि सङो जोङो रोङो ना रोङा बारा रोङालै जोङो जाब्बा जुब्बा नायबानो जाबाय जिखुनु जोंनि हौवाफोरनि दिनैनि टाइटेला जाहैबाय हौवाफोरनि दाउ बेदर संनाय आरोना जों माबायदि सङो नायलांबाय थाबानो जाबाय एसे देखायसै आरोना जोंनि संनायखौ स' नायनो हागोन नै ओरैबायदि मैला सानगोन ना नोंसोरो नै मैलाद्राय नङा नंनाया बे दालि ओंख्रि संनायमोन आरोना एसे सिगां जों सुवासै हौवाफोरनि संनाय नालाय सुनाय माने गैया आरोना एखेखा मानो होनबा बेखौ सुग्रोनानै आरो बेखौ रुयोबाबो एखेखादोंमोन जेन'बा बेखौ सुयोबा टाइम लागौमोन जेराव बेखौ सुखानांगौ बेखौबो सुफिनबावखानांगौ होमबा ओंखायनो बावनो डाइरेक्ट रुबाय आरोना बेखौ रुखांनानै सुनसै ओमफ्राय संफिनसै आरो नायनो हागोन नै रेडि खालामनानै लाखाजोब्बाय फानलु गोजाखौल' बासिनानै देबाय आरो सामब्राम गुफुरजों नैबो दुन्दिया दं दुन्दिया बेल' नङा नै बाथोन दंखायो जिखुनु बय एसे दं आरोना नैबेबो न'नि सामब्रामसो नै जा एसे दं फुनाय बेखौनो एसे हाबाय आरोना दा होमबा बेखौ सुनानै लाग्रोसै ओमफ्राय एवनोसै आरोना गैयालै नै बेदराबो 100 थाखानिल' फैसायानो गैयाब्रा दासान्दि बेखौनो आलु होदेरनानै एवाबा माथो उफायबाव 100 थाखानिल' बेदर एसे मोजाङै सुनांगोनलै मुगैनो ओंखारो नङाबा दिनै नायबानो जाबाय आरोना हौवाफोरनि संनायखौ हौवाफ्राबो संखायो संनाया नाथाय जोंनि संनायखौ नायदो हौवाफोरबाबो आलदा आलदा थायो सोरबा संनो रोङो सोरबा संनो रोङा ना रेस्टुरेन्टआव थाग्राफ्राथ' माथो हौवाजोबसो बांसिनानो जों नाथाय रेस्टुरेन्टआव मावफेराखै नालाय जोंनि संनायखौ नायदो दिनै एवनायखौ भाजा एवगोन आरोना बेखौ मोजाङै सुनानै लाग्रोसै बेखौ ओमफ्राय एवनोसै आरोना गोथावनो नायबानो जाबाय नायनायावथ' बरियानो नुनाय खालामखागोन आङो उदै गलायलायनाय नायनो हागोन नै आं बरिया सुबाय बाल्थिंसे दै थांबाय आरोना बेखौ सुनायावनो ओमफ्राय नै आलुखौबो मुगायावसो लाबोनांबाय दोंग्रा मोनैनि आन्दायलायलाङो मावदावाना दा आन्दायलायलांबावबायसोलां आलुखौ एवगोरो ना दाउखौ एवगोरोमोनथाय सोंनांसिगोनसै एसे ओइ आलुखौ एवगोरो ना दाउखौ एवगोरोमोनलाय एहे दाउखौसो एवगोरोनो दाउखौ एवनायनि उनाव आलुखौ एवनोसै आरोना नै रेडि लाखाजोब्बाय हौवाफोरनि खामानि ना जेनेबा आन्दायो दसेनो ओरै खारलु खारला जेनेबा गोग्लैलाजोबगोनसो ओंखायनो रेडि खालामनानै दोनखाजोबसै दैखौबो खाथियावनो लाबोनानै दोनफैखानोसै ओमफ्राय एवनोसै दा साराय दुंगौमानि नोंजों एसे रायलायनांगौ दहाय माबायदि मोना आंजों फुन जानानै बारसिनहैनानै सारा जमनानै थारमाने मानसिया आंखौ थांदों होनना मिथिखादोंमोननो थारमाने एसे खेल लायै लायैसो फैदोंमोन मानसिया आंखौ नाथाय थाखोमादों होनना मिथियाना बे खारनो रेडिखामोन सायखौ नुनाय लोगो लोगो बारसिन हरखाबाय आरो दुगैखांखाबायमोन आं इन्टारटेनमेन्ट लोगोसो नोंबो थावा पतन्जलि आरो गैला नै एसेल'सै किसानजों गोथावसिन जायोलै बुंनो थाङोबा किसाना दामसिनबो नै पतन्जलिसो रामदेबनि आफाखौनो दारिजों बानायनायसो उफाय गैला बेखौनो होनांसिगोन स' साराया दुंबाय आरोना आङो थावखौ होनोसै साराया दुंग्रायलायसैसोमोन रायलाय थावखौ र' आंनि गोसो बायदि संगोन आं दिनै जायोलै बांद्राय थाव जाबा गेस जायो हाबाब उखुथैसो गलाजोब्बाय नै बाब गोसोलाय आयौ आयौ बेदर फैजोब्बाय एसे खमायनोलै दाउखौ हरसै एबार दाउखौ होनोसै आयदै बेदर लाजोब्बाय एसे एवगोरसै आं दा संख्रिखौ हरग्रोसै दायो नांगौबा नाङाबा होफिनगोन आरोना एसे होनोसै एसे बेदरनि हाराफ्राव हाबाबो खोमा होगोरबाय बांद्राय होजायालै दा बाब्लाबायबा नांगौबा बाबाबा होफिनजायो
पाब्बा हले राहा गैया हालदै होनोसै जादोंना जायासैब्रा आंनि संनायालाय दा एसे खोबनानै दोनसै आरोना दहाय आलु खोबखोन्दाजों नङाबा हालदैया मोनामो नालाय ओंखायनो दसे थानानै बेखौ बोखारसै माबारमोन मोनदोमोन hey मोनदोमोन एबार बोखारसै आरोना दा खामलाबायगोनसो नङाबा ओइ मारै जाखो नै बेयाबो फैबाय आंनि संनायखौ नायनो डिस्टार्ब दा खालामखा बेहा बुंदेरग्रा हुदा दं आंनि गोसो बायदि संनो नागिरदां बरिया जाहांबायबो माथो र' जेबो दा होन र'ब्रा नों जाल' ना माबालाय दानिया आङो बेयाव आलुखौ हरसै आरोना आलुखौ हरखानोसां आंनि संनायखौ जाथोंसै बिसोर दिनै जायोना जाया हौवाफोरनि संनाय एसे संनाय नांगौब्रा जोंबो दा आङो नैखौ गलायनानै लाखानोसै आरोना बांसिनानो थालांदों माथो आखाइ थोंनैजोंबासो माबानांगौमोन मबाइल लानो ना माबानो जायो दा नैखौ गलाय गलि होनोसै आरोना होजाजा खामबायसो नामाब्रा बैहाय दहाय गलायनाय माबाया दैया बेखौ होबाय आङो फानलु देखोन्दायाव गलायनायखौ ओमफ्राय नैखौ एसे होबावबाय आरोना आलु रुनायनि थाखाय एसे बुरजा होनाय जाबाय दैखौ एफाराब बुरजा दोना आरोना एसे सिथोब जाजासे दा आङो बेखौ दै रानसानदि खोबनानै दोनथ'सै आरो खोबनानै दोनथ'बाय आरोना आङो दै रानसानदि बिथाङा गेमसो गेलेगासिनो मोनसानदि ओमफ्राय बेहा नानिखौ फुनानै दासो फैदों आरोना नानिया लोमजादों दहाय हलि गेलेनाया माबा आरोना लोमजाखानायमोन एसे सिगाङावबो ओमफ्राय एसे लोमजानानै दंमोन आरो ओमफ्राय दहाय थुखैनायजों मानायजों एसे बांसिन लोमजाबाय आरो दा उन्दुबायना नानिया नों दा टेस्ट खालामनानै खिथादे गोथाव जायोना जाग्राव जा गोथाव जादोंना जायाखै खिथानांगोन मिथिबाय खिथागोन बियो दा ग्लाब होनबायलै रानसिगोनलाय दा दहाय बायदिसो जागोनलाय रानब्रैलायनायबाथाय आरो दै फुदुंबावनायसो जागोन आं एसे बिदै थाहोनो नागिरदों नालाय थारमाने रस गोनांनो होमबासो आं गोथाव मोनो बांद्राय राननायबाबो आं गोथाव मोनो आरोना ओंखायनो बोखारनानै नायनोसै एसे दुन्दियाखौबो होनानै लाखानोसै अह' एसे बुरजायैनो दंबावो दैया थेवब्लाबो होखानोसै नामाथाय दुन्दियाखौ बाबायना होखानोसै दुन्दियाखौ आङो बोफ्लेनानै होनोसै आरोना गोथाव नुबाय खेबलाय नै बे जाबाय बरिया बेखौ ओरै हरबावसां आंनि दासिमनि संनायखौ माबायदि मोनखो नोंथांमोना जानाय बायदि मोनदों ना मोनाखै ना जायै बायदि मोनखो औ जेन'बा गोथाव जागोन ना गोथाव जाया कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आंनि संनाय स्टाइला नायनो हागोन नै मोननायाथ' मोनबायानो दा आङो बेखौ संख्रि साखिनो थिनबाय आरोना प्रफेसनेलखौ जाय संबाय थाग्रा आङो आखाइयाव हासमला जादोंमोन एसे नांबावगौनो थारमाने आङो माबानो बाबाय आरोना आखाइयाबो एसे लेथ्रा जाबाय नालाय ओंखायनो बेखौ साखिबाय आं खुरैयावसो साखिनाय जायो नालाय बांसिन आं आखाइयाव साखिबा रोंखाया आङो एकदम खामनाय बायदिसो मोनो आङो ओंखायनो खुरैयाव लानानै साखियों बांसिन गुदुंबाबो दांनो हागौ नै आयु स्टेनलेस स्टिल आखाइसो दांजोबनो हायो गरमखौबो दानिया सोंदिनि हायनानै होजोबखाबाय जाग्राफोरनाव सोंसै आरोना हौवाफोरनि संनाया मायदि जामारदों एसे सोंसै एबार दानिया आवलें मोजाङै खिथामार गोथाव जादोंबा गोथाव जादों गोथाव जायाखैबा जायाखै खेबसेनो खिथाब्रा दे थगायनाङा मायदि जादों फानलुफ्रा गोजा बारि खनायाव दख'ना गोजा गाननानै थाग्रा गोजाल' होदों गोथावबो जादों नों जानायलाय दे खिथाब्रा दे जानायलाय दे नायनायावथ' नै जा साइस नुबाय नै दे जादो दे गोथाव जादों नों संनाया गोथाव जामारदों ओरैनो सोंफ्लाबाय नामाथाय नोंलाय माबायदि मोनदों सोरदों नङा बुंनो थाङोबा हौवाफोरसो संजोबखायो रेस्टुरेन्टफ्रावबो बांसिन गोथाव जादों दा ओइ गोथाव जादों गोथाव जाजोबदोंनो
जोङो एसे हलिनि लानो नागिरदों आरो ना हिनजावफोर लोंग्रासो नै अरजाया बेबो फेयो जोंना थोंबा थों नङाबा बाथोनसो खिथाखायो नै एसे लोंनो नागिरदों नालाय एसे लोंनो नागिरदों जों बेखौ लोंनानै गारिबो सालाया जेराव थाङा न'आवनो फोद्दा गोग्लैनानै गंथं दोलाबाबो नायदस ओंखायनो एसे आरोना आलुजों दाउजों जायालां उदैया जाहांहां नै जाबाय दानिया आंबो जानाय नायनोसै आरोना नालाय अमृतखौनो माबा बायदिसो नुयो दै बायदिसो नुयो एखे बरिया मोनो आं ओंखायनो सेनबो फैया बेना जानाय नायनोसै आंबो माथो गाव संनायबाबो गोथाव मोनबायब्रा आं बाख्नायनानैसो लानाय जाबाय नामाब्रा गोथाव मोनदोंलै मायदो गोथाव जादों गोथाव जादों नंगौ गोथाव जामारदों स' दिनैनि आंनि सामायन' खस्थ' खालामनानै भिडिअ खालामनायखौ मोजां मोनदोंब्ला सामायन' साबसक्राइब खालामना होबानो जाबाय जुदि गोदानफोर फैदोंबा आंनि चेनेलाव साबसक्राइब खालामना हो शेयार खालामना हो लाइक खालामना होबानो जाबाय थ' होमबा गुबुन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय